लोगोफोरजों दा माने मेघालयनि मेहेन्दी पाट्टर होननाय जायगानि फेक्टरियाव मोनफैबाय आरोना बेवहाय लेटेक्सखौ लाबोनानै डाइरेक्ट मेसिनाव सोयो जाहैदों मेसिनाव सोनानै बेनिफ्राय सिट बानायो नैबेयाव नोंथांमोना द्राम नुदोंना सब द्रामाव सोयै सोयै लाबोजोबो आरोना आटाखौ राबार आटाखौ ओमफ्राय बैहाय कालेक्सन खालामनानै प्रसेसिं खालामो मेसिनखौ देखायगोन र' दा गिदिर नैबे द्रामाव भर्ति राबारनि लेटेक्स दं आरोना राबार आटा दं केमिकेल लागायनानै बेवहाय सोनानै दोनो आरोना 6 मास 7 मास थाबाबो जेबो जाया केमिकेल लगायोबा भर्ति दंजोबो बे द्रामाव राबारनि आटाया राबार लेटेक्सखौ लाबोनानै बेवहाय प्रसेसिं खालामफैनाय जायो आरोना मेसिनखौ नायनो हागोन नै नोंथांमोना गोबां गिदिर आरोना बे फेक्टरिया बेनिफ्रायनो माखासे प्रसेसिं खालामखांनायनि उनाव गोबां कम्पानिफ्रा बिदिनो ग्लब्स कम्पानि सोरबा टायार कम्पानि सोरबा बेलुन कम्पानि बेनिफ्रायनो साप्लाय जाजोबो आरोना नै नायनो हागोन गाइखेर बायदि गबाय थायो आरोना राबारा ओरैनो गुफुरखा नालाय माने गाइखेर बायदि लेटेक्सखौ लाबोनानै बेवहाय भाग खालामनाय जाजोबो आरोना सेन्देलबो बानायो गाड़ीनि टायरबो बनाइए बेलून बनाइए नहीं फोमा एक्स्ट्रा सर इसमें अभी क्या क्या है अभी ये पानी है ना वेस्ट वाटर हाँ ये वेस्ट वाटर थोड़ा एसिड और केमिकल मिक्स करके 24 आवर्स रखेगा हाँ इसके बाद ये नीचे डालेगा तो वो सवारे क्लियर आएगा वो क्लियर आने के बाद ऊपर में रबर आएगा नीचे पानी आएगा नीचे पानी वो पानी हम ईटीपी में डालेगा हाँ और रबर ऐसा अलग अलग रबर मतलब मिलेगा अच्छा हाँ प्योर रबर है वो रबर कट करके वो मशीन में मारेगा तो ऐसे वाला शीट बनाएगा अच्छा ऐसे वाला वो हमारा RSS1 है ना हाँ हाँ को डुप्लीकेट प्रोडक्ट है वो टायर है ना टायर बनाएगा तो ये दिएगा ये सेल करेगा टायर बनाने के लिए अच्छा इसमें सर RSS1 और क्या वो तो मार्केट में थोड़ा रेट ज्यादा आएगा तो ये भी थोड़ा लेके आ जाएगा अच्छा और मैच बनाने के लिए सबको ये इसमें बलून भी बनाता है नहीं ये बेलून नहीं बने बेलून और क्रीमी लैटेक्स में बनेगा क्रीमी लैटेक्स में ये बनेगा वेस्ट में हम प्रोसेस करके रखेगा अच्छा अब लोग यहाँ स्टॉक करते हैं ये इसी से क्या क्या बनेगा इसमें तो वो मैट बनाएगा अच्छा मैट टायर बनेगा मैट बनेगा हाँ ये प्योर रबर है प्योर रबर हाँ माने मेसिनाव केमिकेल होनानै सब माबा जोब्बाय आरोना बेफोर बुस्थुखौ बैरल लेटेक्स कैसे कलेक्ट करके इसमें क्या मिक्स करना है उसको बाद में डायरेक्ट टू फैक्ट्री में पहुंचा के और उसको डायरेक्ट सेंट्रीफ्यूज में डालते हैं 7500 आरपीएम पे मिक्स करके उसमें वेस्ट अलग जाता है और क्रीमी लेटेक्स वो अलग जाता है तो क्रीमी लेटेक्स को डायरेक्ट जैसे ग्लव्स फैक्ट्री है और इलास्टिक फैक्ट्री है और बैलून फैक्ट्री है उसमें डायरेक्ट सेंड किया जाता है वहाँ से बैलून बनता है और ग्लव्स बनता है और इलास्टिक बनता है और इलास्टिक बन के बैलून बन के डायरेक्ट मार्केट में सप्लाई किया जाता है कंपनी के द्वारा तो ये प्रोसेस पूरा एक्सप्लेन युविन सर एक्सप्लेन किया उसको बहुत बहुत धन्यवाद और उदालगुरी रबर एसोसिएशन रबर ग्रोवर एसोसिएशन की तरफ से आपका वेलकम करते हैं हमें देखिए गौरव का हमें स्वागत करना चाहूँगा So thank you all for coming. If you guys need any support regarding collecting latex or if you wish to sell your latex to here, I am here to help you anytime. Sir, Udalguri from here to 300 kilometers. No problem. You can collect approximately 100 to 200 barrels. Okay. You can collect in Kerala. We are collecting from 1000 kilometers. No problem. So no problem. For kilometer won't be a problem. We are having whole capacity. You will We will be supplying. then latex collection from farmer then sent to here. You are RPS, right? In Kerala also there are different RPS we are having. That RPS president will be collecting the drums from different farmers and keeping in their RPS office. They will be having a yard. So there once it is comes to 100 or 200 drums, they will be calling us and fixing the rate. Then we will be taking the drum. Likewise we can do. Yes.
ओंखाम जानो मोनसिगोन दासो हरसे गारि गाखोबाय हरसे सानसे 12 घन्टा गारि गाखोबाय दायो दुधनैयाव जोङो ओंखाम जानो नागिरदों आरोना बाजै हटेलाव नै बाजै हटेल थांगासिनो दं बेसेबांबा गोबावनि उनाव दासो ओंखाम मोनजासिगोन सानसेयाव बोथिसेल' सानसे हरसे मैया हराव जानायानो 12 घंटा के बाद अभी खाना सर ने ये बहुत भूख लगा है बहुत भूख लगा है ना जानसै र' जोंना दा ओंखामा मोनफैबाय नै गरम गरम सर ओ सर क्या खाएंगे चिकन मटन नहीं खाएंगे मटन मा बिलाइ बुथुवा जानो नायनि र' बे पक'रा बेंगन बुथुवा थिगानो बुथुवाया टेस्टि बर'नि संनाय नालाय गोथाव जाखायो जेरावबो जायासै जोङो बाजै हटेलाव डाइरेक्ट फैबाय दुधनैयाव ओंखामा जोबगलायबाय आंना नै ओमफ्राय बोरमायानो दासो मोनफैदों आदायाबो बोरमा मोनामलायनाय नामा सार ने लकेल चिकेन खाया आदैयालाय मा अमा नोंहाबो अमाया mau ट्रेक्टर जानायनि र' बोरमानि टेस्ट नायनि थिगानो दं बांद्राय गाज्रि नङा गोथाव ना बरिया जाला बेदरा थाइबा फैया Badi, Desta? थिगानो गरम थ' लोगोफोर जों मेघालयनिफ्राय जाबोबाय लोंबोबाय बेरायबोबाय सिनेक्स फेक्टरियावबो थांनानै फैबाय आरोना राबारनि लेटेक्सखौ बेवहाय लांनानै माने प्रसेसिं खालामो आरो जों डाइरेक्टलि गाइखेर बायदिबो फाननो हासिगोन एबार मेसिनाव होआलासिनो ड्रामाव बिदिनो जमा खालामनानै बिसोरनो हरनो हासिगोन आरोना एबारनिफ्राय जाय फाननो गोसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं दानि बावैसो मोनफैदों आरोना गोबां मेंबायबो ओमफ्राय नै हाम्फेया लोगोफोर उन्दुलांलायलायबायमोन धनिस्कायाथ' उन्दुबायानो नै गारि गाखोनानै मेगनानो जाला बिराद मेंबाय आरोना लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय